खुलुमबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों अराङाव बाइकजों जाब्रबथाय जादों। सत्यपाल मालिकआ मेघालयनि रायजो बेंगिरि महरै सायख'जाबाय। मिज'रामाव सा 17 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। मेघालया सरकारा 1290 अंगनबादि सेन्टार लुगोन। चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ फावखुंगुर अक्षय कुमारखौ साबायखर बावदों। त्रिपुरायाव सानथामनि गेजेराव सा 13 सुबुंनि जिउ खहा। आक्रासुनि 72 घन्टा हांगार स्ट्राइक खालामनो थिरांथा। अगेन आखु दिन्थिनायनि थाखाय सा 6 सुबुंखौ पुलिसआ हमदों। एजेवाइसिपि आरो आसुआ कानि हेंथायै सोमावसारफिनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। 18 आगस्ट खालारखालि आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ साबायखर बावदों बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर अक्षय कुमारखौ गावनि टुइटारनि गेजेरजों। खौरां मोननाय बादिब्ला बलिउडनि फावखुंगुर अक्षय कुमारआ आसाम फ्लाड रिलिफनि थाखाय 1 कौटि रां दान होदोंमोन, जायनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ अक्षय कुमारखौ साबायखर बावदों। आसाम स्टेट डिसास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ फोरमायनाय बादिब्ला धेमाजि, लखिमपुर आरो बाक्सायाव गासै 11,962 सुबुङा दासान्दि थाद'नाय गैयै हाबाय थानाय अखानि दैबानाजों गोहोम खोख्लैजादों। 18 आगस्ट खालारखालि अदालगुरि जिल्लानि अरां टि गार्डेन साखाथियाव राखेब दैमारि मुंनि सासे 55 बोसोर बैसोनि सुबुङा दुखुनांथावै गंसे बाइकजों जाब्रबथाय जानानै जिउ गोमादों होननानै खौरां मोन्दों। थैनाय सुबुंखौ अरांनि भगदल ओनसोलनि थागिबि आरो रौता ब्लक बिपिएफनि सासे सोद्रोमा होननानै मिथिनाय जादों। गवानि रायजो बेंगिरि सत्यपाल मालिकखौ गवानिफ्राय ट्रान्सफार खालामनानै मेघालयानि गोदान रायजो बेंगिरि महरै थिसननाय जाबाय होनना भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्दआ राष्ट्रपति भवनाव फोसावदों। मिज'राम स्टेट हेल्थ डिपार्टमेन्टआ 18 आगस्ट खालारखालि फोरमायदों दि मिज'रामाव सा 17 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। मिज'राम हादरसायाव दासिम कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया 815 सा। बिसोरनि गेजेराव 443 सा सुबुङा एक्टिभ केसआव दं आरो 372 सुबुङा रिकभार जादों। हेल्थ डिपार्टमेन्टआ फोरमायबावनाय बादिब्ला गासै 815 सुबुंनि गेजेराव 682 सा सुबुङा हौवा आरो 133 सा सुबुङा 18 आगस्ट खालारखालि मेघालया सरकारा हादरसायाव गासै 1290 गं अंगनबादि सेन्टार लुफुंनो थांखि लादों। बे 1290 अंगनबादि सेन्टारखौ दानि बे फाइनान्सियेल इयारनि गेजेरावनो मावफुंनो थांखि लादों। 17 आगस्ट खालारखालि जरहाटनि डिसि अफिसनि साखाथियाव एजेवाइसिपि आरो आसुआ आरो फिन सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट 2019 लोगोसे इनभाइरनमेन्ट इम्पेक्ट एसेसमेन्ट EIA 2020 नि नटिफिकेशननि हेंथायै सोमावसारनाय जायो। गाहाय बे सोमावसारनाया दानि आसाम बिजेपि सरकार आरो मिरु सरकारनिसिम बे मोननै जाहोननि हेंथायै सोमावसारनाय जादों। 17 आगस्ट खालारखालिसिम त्रिपुरायाव कभिड-19 नि थाखाय सानथामनि गेजेराव गासै सा 13 सुबुंनि जिउ खहा जायो। गाहायै सिगाङाव त्रिपुरा रायजोआव कभिड-19 साग्लोबसारनाय, नाथाय बे समावनो गोबां कभिड-19 पजिटिभ गोबां सुबुंनाव मोननाय जादों आरो गोबां सुबुंनि जिउ खहा। 17 आगस्ट खालारखालि बङाइगावआव बेजों लोगोसे अरुणाचल प्रदेशआव सा 43 सुबुंनाव कभिड-19 पजिटिभ मोनदों। दा बैफोर जायगायाव आबुं लकडाउन खालामनाय जासिगोन होनना फोसावदों। 17 आगस्ट खालारखालि बङाइगावआव आक्रासुआ फैगौ 31 आगस्ट खालारखालि गुवाहाटीआव 72 घन्टा हांगार स्ट्राइक खालामनायनि थांखि लादों। गाहायै बिथांमोना गोबाव समनिफ्राय आसाम सरकारनियाव कमतापुर अट'नमास काउन्सिल दाबिबाय थाबोदोंमोन। बे दाबिखौनो जाफुंसार होनो थाखाय बिथांमोना 72 घन्टा हांगार स्ट्राइक खालामनो थांखि दैखांनाय जादों। आक्रासुनि गाहाय नेहाथारिया फोरमायदों दि अट'नमास काउन्सिल मोनाब्ला कच राजबंशी डेभेलपमेन्ट काउन्सिल मोनब्लाबो जागोन होनना बुङो। 17 आगस्ट खालारखालि डिब्रुगड़आव सा 6 सुबुंखौ अगेन आखु दिन्थिनायनि थाखाय पुलिसआ हमनाय जादों।
गाहाय सुलु मोननाय बादिब्ला बिथांमोना सासे सुबुंखौ देहा फाहामसालियाव लांनाय समाव अगेन आखु दिन्थिनाय जादोंमोन। ओनसोलनि सुबुंफोरनाव संदानना मोननाय बादिब्ला बिथाङा गोबां सुबुंफोरनावनो हम नार्सिं हाबा मावदोंमोन आरो गोबां सुबुंनि सिगाङाव अगेन आखु दिन्थिबाय थानायनि थाखाय गोबां सुबुंफोराबो पुलिसनि खाथियाव एफआइआर होयो आरो पुलिसआ लोगो लोगो हमनाय जायो। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।